बे थुनथुलियाबो मानो एसे हरबाय थाखो दे आंनाव ओमफ्राय आं नोंजों जेबो रायलायथ'नो बाबायलै दायो ओरैनो दावराव जाखानाय नोंजों रायलायनायखौ खोनाब्ला रासिन दुखु मोनबावगोन ना आया जेसेनो हमा बांसिनसो हरो माथो ओइ हमालै आङो ओइ आरो हरबावबाय नङा मा जामारखो बेलाय ओइ मा जामारदोंब्रा औ मा जादों ओमफ्राय सानसेरां आंनि फनखौनो दानबावलायथारो मालाय नों एसेबांनो दुगा जाबाय एटिट्युड लेभेलाव नाय थुनथुलि बेबायदि जेबो नङा ओमफ्राय आं फन हमाखै माने आं एसे बेस्थ'आव दङ ना बेखायनोसो दानबाय थादोंमोनलै आङो बा थगाय माखौबा हमनो होनना हमखायाखै आमोखाया खामानियासो बाहाना जाफ्लाबावो बा दे ओमफ्राय मानोबा हरदोंमोन आयौ होमबा दा हरनो मोनलामोन नामा नङा माने नों इसेबां हरबाय थाबायना आं दानबाबो बेखायसो माबा इमारजेन्सि जादों नामा सानदों आङो होमबा आं हरनो मोनामोन आरो नोंनाव आरे बिदि नङालै माने एसे प्रब्लेम जाबायना बेखायनोसो आयौ हाबाब होमबा नोंसिनि न'नि प्रब्लेमा दाबो जोबाखै ना आं थांना बुजायनांगौ आन्टि आंकोलखौ ओइ नाङालै मा नाङा बेलाय बुजायनांगौबा बुजायनोसै आं दानो थांगोन आङो नांलाया दे हर जाबायना आरो आंहा हर सानजोंलाय मा सोमोन्दो दे नोंनि प्रब्लेमा सल्भ जायाखैबा आंथ' थांनांगोन ना आयौ हाबाब नाङालै बुजियालै नों आं बुजायगौमोन दा एसे आं बुजायबा बुजिगौमोन ना माने जा बुजिनांगौ ना बुजिखाबाय दे ओमफ्रायथ' आंनो माबा मोनसे खालामगोन दे आच्छा दे बिदिबालाय ओमफ्रायथ' मिन्थिगौ ना सान आंथ' जि दुखु जागासिनोमोन माने गोसोआव हामा नांगासिनोमोन आं मानि थाखायलै थुनथुलि मानि थाखाय माने नोंबो फन हमासै नालाय आंखौ इगनर खालामबाय बेखायनो आं सानबायखि नों आंखौ गाज्रि मोनदोंदां मानोथो गाज्रि मोननांगौ जाखो दे मोनाखैलै नाथाय आंथ' जोबोद हामा मोनगासिनो ना बेखायनोथ' आङो जेबोखौनो जानो गोसो जालायाखै आरो जाखायाखैबो हाब मानिलै बेलाय जानो नांगौथ' बेबायदि जायालासे थाबा जागोन नामा थुनथुलि औ सान माने आयौ मा खालामबावनो दे नों आंखौ जेबो टेनसन लानाङा नोंलाय मानोथो आंनि फनखौ हमाखै नङा सरिलै एसे बेस्थ'मोन ना दे बिदिबालाय आरो नाथाय आं जोबोद हामा मोनगासिनो दाबो आं थांसै खोमालै नोंसिनाव बुजायहैनो बेस्रा जोबोद गाज्रि मोनबाय खोमालै एसे मोजां रायलायहरसै खोमालां र' थुनथुलि नाङालै माने नों बेफोरखौ टेनसन लानाङा आरोना मानोथो टेनसन लाया जानांगौ दे हरबाबो फैगोन दे आङो जोबोद हामा मोनोलै सानसेरां दाथ' जाथायाबो जाया नङा जाबायना बेखायनो मा दुखु मोनसिदों दे आंबो दे बाथो दे बेफोर प्रब्लेमखौ दे माब्रै बाथोनो हानांगौ जाखो दे नों माने आं न'आव रायलायगोन ना रायलायगासिनोखा जेबो नङा आच्छा थ' होमबालाय नों फैलाय दानो दानोथ' जाथ'नाय नंलालै थुनथुलि माने गाबोन फुंफ्राव जाया होमबा नों आंखौ गाज्रि मोनाखैबा फैगोन नङाबाथाय नोंसिनावसो थांसै आं ओमफ्राय जुदि नों फैयाबा आमिखिया नोंसिनावसो थांसै नाङालै थुनथुलि ओमफ्राय मा रायलायनांगौ दंमोनबा थुनथुलि आरे फनावनो खिन्थाजोबनोबा मानोथो लेंहरगौमोन आं इदि नाङा जेबो ओरैनोबाबो नाम जाखाबायना नोंहा लांखारनायनि नाथायथ' नंगुबै नंखायामोन ना बेफोरलाय खायसे बुजिबाय खायसे बुजिला आरो नाथाय दा आं थांनानै उसुबिदा जाया होमबा नोंहासो सानना नायबा उसुबिदा बांसिन जागोन आं जुदि थांनांगौ ना बेखायनो नों सानदो आरो ओमफ्राय आं माबोरै थांनो हानांगौ जाखो दे दा ओमफ्राय बे फैबा बांसिन प्रब्लेम जाबावगोनसो नङा ओरैनो दावराव जाखानाय आंनो थांना फैनोसै खोमालै दानो फैमारनोबो हानायलै बियो थाङाबाबो जानाय नङाना आबा सान फैदो आबा एसे ओंखाम जाफैदो जि जानांगौ आंबो मिथिया हुसिया डाइरेक्ट नोंखौसो बेफोरबायदि रायनाय जाबाय बुनाय जाबाय जेबो नंलालै आयै बेफोरखौ सानबाय थानो नांला नङा आबा बेखायनो माखासे फिसा बाथ्रायानो जाया मानो अब्लाबो लाखुमानो नाङा खिन्थानांगौ मिथिबाय गोरोन्थियालाय जाया नङा जाखायो देनाय बयथिंबो जाखायो रावजोंबो जाया होननोनो हाफेरखाया आंबो आंखौनो दाय मावफेराखै गोरोन्थि खालामाखै होनना मालाबा बुंनो हायाथ' नंगौ आयै दे जायखिया मेरा सैथोखौ खिन्थाबाय आंबो मिथिबाय जोंबो गासैबो थाबैनो बेफोर गासिबो गलमाला मोजां जाजोबथोंसै जागोन आयै मानो जाया जानो औ दे ओंखामखौलाय एसे जाफैग्रोदो माबा आं दसे बायहेरायाव थांना फैनोलै आयै मोनाबाय आबा हाबावासो थांबावनो मोनायावलाय ओरैनो मेराबो दाबो फैयासै फन हरदोंमोन आं दे दा हरगोन आं बेनाव आयै ओमफ्राय आं दसे थांब्रबना फैनोसै दे आयै दा फैनानै जाफैनोसै आं ओंखामखौ नों बहाबा आरो बायदिथ' नङाना नङा सासे लोगोआसो इमारजेन्सि लेंहरथारदोंमोनलै आयै सोर लोगो बहानि लोगो मा नाम बिलाय बिनि नामा माने आयै थुला आयै थुला आयु हामा थुलारासि नामासै आबा
नामानो बिदिनोलै बेखायनो दसेल' माने 5 मिनिटसोल' जागोन खोमा जायगायालाय बहाय खाथियावनो गावसिनि न' खाथियावनो आयौ हरला सानला बायोहां आबा बिदिखौ जायखिया दे बिदिबा दा लेटसो जागोन थाब थांनानै थाब फै औ दे आयै थांसैबो फैनोसैबो फन हरगोन आङो आरो बेबो भिडिअ कलसो हरगोन आङो थाब थांनानै थाब मोनायावसो रायलायनो लिंहरनांगौ जाबायना थुनथुलियाबो जेराव खामानि मोनो जाखिनि हायो बेखौनो मावनोसै आङो ओरैनोबाबोथ' एसेबां फरायनायबो गैया आंहा नङाब्लाथ' नाथाय थेवबो एसे एनै रांनि थाखायथ' मावखानांसिगोन ना सुनो हाथरखी सब अच्छे से कर दिया ना तुमने हाँ मैंने सब कर लिया चलो ठीक है फिर इसको तुम वहाँ पे अच्छे से रख देना और फिर कल सुबह आना है ठीक है दीदी मैं आ जाऊंगी कल ओके कुछ रह तो नहीं गया ना काम अच्छे से होना चाहिए नहीं दीदी अच्छे से देख लिया मैंने कल तो थोड़ा ज्यादा काम होगा लेकिन तुम कर लोगी ना जी ठीक है इसको वहाँ पे रख देना और जा सकते हो आज तुम मामा बिस्कुट दङ थाय आंथ' जाफेराखैबो बायदि बायदिथार माथो दे आरो आमफ्रायथ' गाबोन फुङावसो फैबावनांगौ ना अरजाला फैनोसै नोंनि लास्ट एसएमएसलै बेखौ नायाबालाय माथो उफायबावब्रा मिहु थाब फै नङाबा मिन्थिखा नोंखौ रागा जोंगोन आङो आच्छा बेसेबां रागा जोंनो नोंलाय आंखौलाय हामालै गावनि बेबिखौनो रागा जोङो होमबा दा ओमफ्राय आंहा दुखु जाबाय थानांसिगौ नामा बेखौनो लुबैदों नों हाथरखि नोंनि थाखाय फाग्ला जानांसिगौ नामा आङो नंमारगौसोलै बांद्राय अननाय मोनोब्ला एकदम खर'फ्रासो देरोना नोंबो हाथरखि बेबायदिनो जाबाय साल्ला एरखौसो गारना थांबावलायदों नामा नोङो आंखौसो गारना थांदों बेथि सानबेसे थाखुमानोब्रा नोंलाय सानबेसे थाखुमानो सानसे नङा सानसे ओंखारखागोन ना नोंथ' नोंखौ मा आं नोंखौ अनामोन नामा हो साल्ला नुदों लाभ बेसेबां अनोमोन मेहेरा नोंखौ माय हार्ट मेरि जान नाथाय नों बुजियासैलै बांद्राय दुखु जाब्लाबो आंहा हिनजाव फाग्लासो जालायगोन ना बेखायनो नों जायजों खिखिया जेराव खिखिया मानो थाबैनो फैनांगौ बिनि उनाव आं दंना मा खालामनांगौ खालामगोन आरोलै सोरबा मेजिनायसो दंखायो खोमालै आंखौ डाबल गेमथ' गेलेयाखैना बियो फोथायजायालै जानला माला फोथायजाला दाना बेखायनो गोसोआवनो जानला माला साननायसो फैलाबायबायलै आंनाबो माथो फन खनसेथ' हरनो हायोमोन ना फन हरा दे एसएमएसल' मोनसे हरनो हायोमोन सान मोना हर जेब्लानो फन नायो अब्लानो नोंनो मेसेज हरो आङो गैया मेहेरखौ बावबायलै नोङो माबोरैथो जाथारखो दे दा थुनथुलिजों फैनोबो बोरैबासो मोनग्रा जाबाय माथो सिगां रायलायनाय ओमफ्राय दा रायलायनाय एकदम बोरैबा मोनबायलै होद लाजिनायसो मोनलायलांबायलां नङा जोंनानो जाखाथारासैबा मिजिंखौलाय मा होनना बुंबावनांगौ जाखो दे आङो बिनि सायाव इलिसा सिसखौ लासिं सिं थै बिदि होनना मोनथिबा रायलायथारामोनलै आङो दाथ' ओरैबो मार उसुबिदा जाबायना हाय हेन्डसम आयौ आरो दिनै लाजिलायदों नामा नोंलाय नङाथ' मानो लाजिनो आंलाय अरे बा ओमफ्रायथ' आं लिंहरनायाव फैयासो जाबावो नामा बिनि सायाव एसएमएसखौबो रिप्लाय हरा ओमफ्राय फनखौबो हमनो नागिरबावा माने आं आंनि प्रब्लेमखौ खिन्थाखाबायमोन ना अके ओमफ्रायो दाबो जेबो टाइमानो जायाखै मोजां जाबाय दे नों फैबाय मामोन ओमफ्राय मा बाथ्रा दंमोन आयौ हाबाब जानोसै दिनै जि नायखाबायलै आं नोंखौ ओइ मानोब्रा ओरैनो आरो नाय थुनथुलि नों इमारजेन्सि लेंहरनायखायसो फैदोंलै आङो नङाब्लाथ' माने ओमफ्राय जानोसै नों गाज्रि बोथोरानो जा बारहुंखा सारअन्थाइ अखा अब्लाबो नों फैगोन ना आं लिंहरबा बोलो माने इमारजेन्सिबाथ' फैगोनानो ना आच्छा मानोलाय गोसोथोबायसो नामा नों
आंखौ माने नों आं बुंबानो मानियो जे नों गोरोन्थि बुजिबायलै बेबायदि साननोबो नाङालै आं सानफेराखै आयौ नंगौ नामा आं गोसो थोनो रोंलाना होमबा नों सिगां रोंगौमोन नङा रोंखाया आङो फोथायनो गोब्राब मोनलाय लांलै आथिखालि ना दे जल्दि बुंदो गोख्रै बुंदो आं थांनांगौ ना जागोन दे नै माथो गथ'आ सफैबायलाय नै मेहेराबा मा जाबावगोन आयै मा जाखो आबा गैला आयै नोंहामजो हाथरखिया नै बे मेहेरखौ नागारनानै थांदों बियो हामाहाय आबा हा फैगोन दे जेरावबो थांखानाय नङा बियो माने एसे रागा जोंदोंमोन नालाय हामा आबा बिदि फैगोन दे फैयाथ' बियो फैला दस्राजोंसो थांबाय बियो खारबाय दस्राजों आंखौ थगायनानै दस्राजों ब्लड बेफोरबायदि जेबो नङा नों मा जानला मानला बुंदों ओइ फाग्ला बायदि मोजां मोनब्लाबो मोनाब्ला बिदिखौ सोर बोरा जानो गोसोआथ' गोसो आंनि मानिखाया आबा गोदान गोसो थोफिननानै मा जाबावनो आयै खारबाय नोंहामजोआ खारबाय आयौ आबा बिदि जाथारखो होमबा नोङो आंखौ फाग्ला खालामनो सानखानानै थांदोंब्रा बियो नङा होमबा आं मालाय थानो हाया नामा हो थैगोन नामा आङो थैगोन गुबुन बेलेग सेंग्रा हौवाजों थांबाय बियो दा बिनि उनाव नागिरना मोनथोंल' ना बेखौ गोदना सेथिनानै नांगौबा थानायाव थांगोन आङो ओइ नोंहामजोआ फन हरबा खोन्थाहर गोदान नागिरग्रा बेसाल्ला आबा बिदि नङा दे आंनिफ्राय सोरखौबा साबसिन मोनखो